खुलुमबाय। बर'नि हारिमु, दोरोङारि आरो माहारियारि फोरबो बैसागुखौ बुहुमनि सुबुंफोरनो मिथिहोनाय आरो जौगाहोनायनि थांखिजों एबसु आरो दिल्ली बड' गौथुम जथायै हादरनि राजथावनि गोदान दिल्लीनि दिल्ली हाटआव फैगौ 10 आरो 11 एप्रिल खालारखालि आगु बैसागु खुंफुंनो लाहार फाहार खालामनाय जादों। बेनिखायनो गोसो गुदुं नोंथांमोनखौ जानो गोनां हाबाफारियाव बाहागो लाहैनो गुरैयै खावलायबाय। गोजोन्थों। खुलुमबाय रायजो। बर'नि हारिमु, दोरोङारि आरो माहारियारि फोरबो बैसागुखौ बुहुमनि सुबुंफोरनो मिथिहोनाय आरो जौगाहोनायनि थांखिजों एबसु आरो दिल्ली बर' गौथुम जथायै हादोरनि राजधानी गोदान दिल्लीनि दिल्ली हाटआव फैगौ 10 आरो 11 एप्रिल खालारखालि आगु बैसागु खुंफुंनो लाहार फाहार खालामनाय जादों। बेनिखायनो गोसो गुदुं नोंथांमोनखौ गासैखौबो बे हाबाफारियाव बाहागो लानो थाखाय खावलायनाय जाबाय।